खुलुमबाय दिनै 7 जानुवारि 2024 रबिबार हिमाचल प्रदेशनि सिमलायाव गिथाव बाथाव अखा हादों। हिमाचल प्रदेशनि सिमलायाव गोबां अखा हानानै लेन्डस्लाइड जानानै सागु सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। बे गोजां बोथोरनि समाव अखा हादों आरो लेन्डस्लाइड जादों। बेनो बे जाथाया जादों जेब्ला गंसे मन्दिर सिङाव पुजारिफोरा दंमोन बे समावनो लेन्डस्लाइड जानानै मन्दिरा बायनानै बे जाथायाव मानसिफोरा थैदों। आसाम पुलिसा चौकीघाट जामुगुरि हादाव अपारेशन खालामनानै आयेननि बेरेखा मोसौ फालांगिरि खालामनाय गंसे बोलेरो पिकआप गारि मोसौ आरो जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय माफिज उद्दिन हक आरो माइनुल हक। एबसुखौ ससियेल मिडियायाव मुं सुनानै माब्लाबाबो फोजोबस्रांनो हाया। एबसुआ हारिनि थाखाय गोलावसिन सोमावसारनायजों बर' हारिया दिनैनि थासारियाव फैनो हादों होननानै खनेन्द्र बसुमतारिया बुंदों। थै दान होना लाबोनाय गिथाव बाथाव दावहानि गेजेरजों लाबोनाय बिटिसिखौ जोंनि मोनखानाय खमथाखौ एबा बिटिसिनि गोहोखौ इउपिएलआ आसाम सोरखारनो गथायना हरफिननानै बिटिसिखौ लोरबां थोरबां होरलां होथां खालामबाय बा फोजोबनायनि लामायाव फैबाय। बे बाथ्राखौ बुंदों रबिराम नार्जारिया। जोङो थै गारनानै लाबोनाय दावहा होनानै लाबोनाय गिलु फालु आन्दलननि गेजेरजों सोरजिनाय बिटिसिनि जोंनि मोनखानाय 6 सिडिउलनि खमथा 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो बिथांमोनहा गथायनानै हरफिननानै बिटिसिखौ लोरबां थोरबां होरलां होथां खालामनानै दिनैहाय जोबस्रांनायनि लामायाव लाबोदों। 3 बोसोर बे बाबेनलांनाय समनि गेजेरावबो रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावनो हायैलाय जोंनि बिटिसिनि मोजांनि डेभेलपमेन्टनि रैखाथिनि जेबो खामानि मावनो हायैलाय सारा बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल हान्जाखौ जेरै गाज्रि मोननानै नागारनाय मोनसे दोहौ फैदों। दुखुनांथाव बाथ्राया बे जे इउपिपिएल हान्जाया मोनसे संग्रामि छात्र संगठननिफ्राय फैनाय दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजनीतिक दल। बे हिसाबै बिथांमोनहा जोंनि जातिनि बा बिटिसिनि खुनु मोनसे बिसयखौ क्षमतानि थाखाय सोरनिबा खाथियाव कमप्रमाइज खालामनानै बेफोरखौ गासैखौबो जालदाब जुलदाब नागारजोबनानै गावसोरनि क्षमताखौल' हमथानायनि राजनीतिखौ खालामगोन होननानै जोङो जाति हिसाबैबो सानाखैमोन आरो बेक्तिगत भाबैबो आंहाबो बिदि मोनसे बिथांमोननि सायाव साननाया गैयामोन। किन्तु सरकार सालायनायनि उनाव 3 बोसोर थांनायनि लोगो लोगो जोङो दिनै बिथांमोनखौ नुदों जे बिटिसिनि रैखाथिखौ बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टजों दिनै कमप्रमाइज खालामनानै गावसोरनि क्षमताखौल' जेरैखि जाया हमथानानै दोननायनि मोनसे पलिटिक्सनि फर्मुला हिसाबै लानानै राजनीतिखौ खालामबाय थादों। जायनि थाखाय दिनै जोङो थै गारनानै लाबोनाय दावहा होनानै लाबोनाय गिलु फालु आन्दलननि गेजेरजों सोरजिनाय बिटिसिनि जोंनि मोनखानाय 6 सिडिउलनि खमथा 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो बिथांमोनहा गथायनानै हरफिननानै बिटिसिखौ लोरबां थोरबां होरलां होथां खालामनानै दिनैहाय जोबस्रांनायनि लामायाव लाबोदों। आरो बे जोंनि थाखाय सहायथावै बाथ्रा। दिनैहाय बिटिसिनि सरकारनि गाद्दियाव थानानै बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोनहा जेखिनि माखासे खामानि मावनायनि खोथा होदोंमोन जेरै न'खर न'खर साख्रि होनाय दासिमहालागै सासेबो जोंनि लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै। एनडिएफबि बिदा फंबायफोरनो दिनैहाय बिथांमोनहा हाथियार नागारनानै फैनायनि उनाव रिहाबिलिटेसननि जे पेकेज होनांगौमोन बे रिहाबिलिटेसननि पेकेजखौबो दासिमबो बिथांमोनहा आबुङै रावनोबो होनो हायाखै। गोबां एनडिएफबि जोंनि बिदा फंबाय जायफ्रा सारेन्डारिफोर बिथांमोनहा गभर्नमेन्टनि रिहाबिलिटेसन मोनैयाव दिनैहाय गोसो बायनानै गुबुन गुबुन माखासे समाज बिरोधी खामानियावबो आगान होनो गोनां जानाय बेखौ जों सम सम नुदों। बा गुबुन गुबुन माखासे हान्जा गोदानै सृष्टि खालामनो खायफा खायनैया हयथ'बा माने सिन्था खालामफ्लांनाय बेफोरबायदिखौबो जोङो समजों लोगोसे नुबोदों। आरो बिनि गासैबो बेबायदि गोदान थासारि जे दिनैहाय गिथाव बाथाव जानो थांगासिनो दं बे दिनैनि इउपिपिएल सरकारनि हायैनि खारननि थाखाय जानाय। लोगोसे दिनै नोंथांमोनहा जों बयबो मिथिगौ जे माने जोंनि मार्टियार्स जायफोर दं बड'लेण्ड सोमावसारनायाव जेसेबां जोंहा जिउ बावलांदों मुंख्लं बिथांमोननो 5 लाख करि एक्स ग्रेसिया होनायनि बाथ्रामोन। किन्तु दिनैसिमबो बे एक्स ग्रेसिया 5 लाख थाखाखौ जोंनि साफ्रोमबो मुंख्लं न'खरा मोननो हानाय जायाखै। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।